हाय माने जोबोद गोजोनथाव खौरां दाख्लि जेलाव गनाय जानाखि जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोन बिथांमोननि जेनाखि थांना थानायनि बेबस्था रिहेबिलिटेसन बेखौ दिनैहाय सावरायफैनाय जादों आरो दिनैहाय बेसेबांबा गोबावसैमोन थैनायनिफ्राय जों थांखांबाय बेबायदि ज' मोनसे फ्रेन्डशिप मोनसे बेरायनो मोनैयाबो जोंनि थाखाय मोनसे गोल्डेन चान्स। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायना लाबावबाय। आं दिनै मोननै आपडेट लाना फैदों रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौना। आं भिडिअखौ नाथाय एसे थाब आपल'ड होनांगौमोन दे रायजो राजाफोर। आं एसे खामानियाव बिजि जानायनि थाखाय भिडिअखौ आपल'ड होनाया गोबाव जाबाय। अब्लाबो नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे शेयार खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि सावरायनो गोनां आपडेटआनो जाहैबाय गिबियावनो जों सावरायगोन जोंहा एक्स एनडिएफबि आदा बा सारमोना बा आब'मोना बिसोरो जेलनिफ्राय जायफ्रा जेल जानानै दंमोन जाहाथे बिसोरनि थाखाय रिहेबिलिटेसनखौ लानानै गुवाहाटियाव बिसावरायग्राजों लोगोसे बिसोरो गुवाहाटियाव सावरायनो थांदोंमोन। जाहाथे बिनि नुथायखौथ' गोबां रायजो राजाफ्राथ' नुखाबाय जानांगौ। अब्लाबो जाय नुवाखै आंनि भिडिअनि थ्रुयै नायबानो जाबाय। थ' बिदिबाना रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायना लाग्रोनि। जानाखि जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोन बिथांमोननि जेनाखि थांना थानायनि बेबस्था रिहेबिलिटेसन बेखौ दिनैहाय सावरायफैनाय जादों गुवाहाटियाव आरो जोबोद मोजां पजिटिभ आरो लगे जेनाखि रेसपन्स होनांगौ बिराद कुइक रेसपन्स होदों आरो लगे थानायफोरखौ लगे चेकखौ हरखानाय जादों। गोजोननाय मोन्दों आरो दिनैहाय बेसेबांबा गोबावसैमोन थैनायनिफ्राय जों थांखांबाय गोदान लामा जोङो दिनै आवगायनो हान्थिबाय। आसा खालामदों मानसिफ्रा दाबो थिगानो देहा थिगानो साननाय हनाय थिग दं। समाजाव बिथांमोना निस्सय गोहोम खोख्लैगोन आरो समाजाव मोजां खामानि मावलांगोन होननानै आं फोथायनाय दं। मानोना हारि आरो गासैखौबो फोथांना लाखिनायनि जेनाखि जुजिनाय बिथांमोना जोबोद खस्थ' खालामबाय आरो हाजासे दिनै बिथांमोनखौ धन्यबाद आं जासिबाय। गासिबो फैजोबदोंना सार? दिनै 45 जन फैनाय जादों। माखासेफ्रा मोनबाय आरो माखासे उसुबिदा न'खराव थानायखाय फैनाय जायाखै। गासैबो जोङो जयै खेबसे बेरायनो बेबायदि जों माब्लाबाबो फ्रेन्डशिपखौ जों मोनासैमोन। माखासे बायहेराव माखासे जेल सिङाव थानाय जादोंमोन। दिनै बेबायदि ज' मोनसे फ्रेन्डशिप मोनसे बेरायनो मोनैयाबो जोंनि थाखाय मोनसे गोल्डेन चान्स आरो समायदों सार आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। हामबायसै सार। राजाफ्राथ' एक्स एनडिएफबि सारमोना मा बुंदों जाहाथे बिसावरायग्रा सारनिफ्रायनो गासैखौबो खोनाना मोनबायना रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गोबां रेसपन्स होदों होनना बुंदों। आरो दा बिसोरो गुवाहाटियाव 45 जन बा 45 जन रिहेबिलिटेसनखौ बिसोरो मोनबाय बा चेकखौ रानना होदों होनना बुंदों। आरो सोरबाया सिगाङावनो मोनखाबाय होनना बुंदों। जाहाथे बिसावरायग्रा सारा गावनि खुगाजोंनो मोजाङै बुंना होखाबायना रायजो राजाफोर बिथांमोना गोबां बोसोर जेलाव थानानै दिनै बिसावरायग्रा सारा लोगोसेनो गासिबो जेसेबांखिनि एक्स एनडिएफबिफोर दं बा बिथांमोना जेलाव एसेबां गोबाव जेलाव थानानै जाहाथे दिनै बिथांमोना लोगोसेनो गासिबजोंबो लोगो मोननानै जाहाथे खौसेथियैनो बिथांमोना गुवाहाटि फारसे रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोना गुवाहाटियाव फैदों। जाहाथे जोंनि बिसावरायग्रा सारा मोजाङै बुंना होखाबायना रायजो राजाफोर जाहाथे बिसावरायग्रा सारा होनना बुंदों जों आरो बेबायदि खौसेथियै माब्लाबाबो बेबायदि जों ज'यै लामा हान्थिनो मोनगोन बेखौ सानाखै होनना बुंदों। बिथाङाबो गोबां मान होदों जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट जों लोगोसे आसाम गभर्नमेन्टखौ बिथाङा गोबां मान होदों। मानो होनोबा बिसोरनि नाजानायावनो जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि चिफनि नाजानाय बा गोबां गेदेर गोलावफोरनि नाजानाय लोगोसेनो जोंहा आसामनि चिफ हेमन्त बिश्व शर्मामोनजों गासिबो जथायै बिथांमोना दि जोंनि एक्स एनडिएफबि सारमोनखौ उदां खालामबाय बा बेल होबाय जाहाथे बिनि थाखाय बिसावरायग्रा सारा गोबां माने बिथांमोनखौ बाख्नायदोंना रायजो राजाफोर आरो लोगोसेनो बिथांमोना दा 45 जनना गुवाहाटियाव रिहेबिलिटेसन बा बिथांमोना गोबां बोसोर हाग्रायाव जुजिनानै सोरबाया गोबां बोसोर जेल जानांबाय दिनै बिथांमोना उदां जाबाय। जाहाथे बे उदां अख्राङाव फैनानै बिथांमोना
गावसोरनि जिउखौ खुंलांनो थाखाय माबा मोनसे राहा लामा नांगौनि थाखाय रिहेबिलिटेसनखौ बिथांमोना नागिरदों जाहाथे बेखौबो रिहेबिलिटेसनखौ 45 नि बिथोराव गासैखौबो बिथांमोना मोनबायानो होनना बुंजादों जाहाथे बिसोरनो चेक होबाय होनना बुंदों लोगोसेनो सोरबा सोरबाया सिगाङाव मोनखांखाबाय होनना बुंदोंना रायजो राजाफोर इदिबाथ' जों आरो मोनसे आपडेटआव फैबावनोसै जोंहा दिनै मास मोननै मोनथामनि सिगाङावना रसमा ब्रह्म होननाय आब' इउटुबारा गोमानानै दं जाहाथे बिनि फिसाया जोंहा एनथनि ब्रह्म बिथाङा बेंगालर ना मायाव दंहैयो जाहाथे बिजों कल रेकर्डिं रायलायनायखौ बिथांमोना खोनासंना लाबानो जाबाय थ' बिदिबा रायजो राजाफोर बेखौबो खोनासंना लानिना बेनि उनाव सावरायनोसै दंहैखायो नालाय मालाबाफोर नुदों नामा आदा आं नुवाखै नुनायालाय सोरबाफोर नुदों नामा बेखौथ' बुंनो हाया सोर डाइरेक्टलि नुदों बेखौ बुंनो हाया औ बेनो आरो दंफैयोना दंफैया बेखौ मोजां मिथिया ओमफ्राय ओरैनो माबाफोर मा होनो नोंसोर सानै गेजेराव सिगाङाव दावराव दावसिफोर जालायलायदोंमोन नामारा सोरजों नोंजों नोंनि हिनजावजों दावराव दावसिथ' बिदि दावराव दावसियाथ' जायाखै गोसोआव थालायनाय फुख्रि बानलु एसे एनैयाथ' जाखायो संसार जानायाव औ नंगौ दा नंगौ संसार जानायाव एसे एनैयाथ' जाखायो ओमफ्राय मानसिफ्रादि बुंदोंमोन नोंखौहाय जुमाय लोंनानै बे हिनजावखौ बुयो मायो होनना बुंदों जे नंगौ बियो आच्छा सोर हगारा बेखौ आं आसरित मोनदों मिथिया हसिया बे मालायनि सोरजानायाव हाबनानै बेबायदि हगारनाया बिराद गाज्रि जादोंना बेयो बिदि हगारदोंना बिदि हगारनाङा सोरबा सोरबा बुंदों हिनजावानो बुंदों होननानै बुंदों आरोना रसमायानो बुंदों होनना बुंदों आरोना सोर बुङा बिदिखौलाय सोरबा सोरबा बै बबेबा माबायाव इउटुबफ्राव नुलाबायनाय मोनदों माने हिनजावखौ जुमाय लोंना बुयोमोन मायोमोन होननानै इउटुबाव हगारनाया इउटुबाव हगारनायखौ नों मोजाङै नायलायदो सोरखौ बुंदों सोरखौ बुंनाय मोजाङै नायबा नों बुजिगोन मा ब्रह्म इउटुबारनि हौवाया जि बाथ्रा बुंदों गासिबो खोनाखाबाय जानांगौना रायजो राजाफोर अब्लाबो आं जोबथारनायाव फंनैसो बुंबावनोसै रायजो राजाफ्रा जाहाथे खोनासंबानो जाबाय जोंहा रसमा ब्रह्मनि हौवायाना गिबि आवगोलनि हौवाया आरोना एनथनि ब्रह्मजों बिथाङा बेंगालराव थायो नालाय जाहाथे बिजों रायलायहरदों आंनि हिनजावखौ नुदों नामा होननानै बिथाङा माने फनाव रायलायदों आरोना बिथाङाथ' होनदों आंनि हिनजावखौ रसमा ब्रह्मखौ नुवाखै नाथाय खोनादोंसो बेंगालराव दं होननानै अब्लाबो आं नुवाखै होननानै बिथाङा मोजाङैनो बुंदोंना रसमा ब्रह्मनि हौवानि सिगाङाव नाथाय आरो मोननैसो बाथ्रा रायलायहरदों बिथां सानैजों एनथनि ब्रह्म आरो जोंहा रसमा ब्रह्मनि हौवाजों आरोना बिथांखौ होनना बुंदों एनथनि ब्रह्मआ सोंदोंमोन आरोना नोंथांखौदि जुमाय लोङै लोङै हिनजावखौ बुयो रायो बेफोर बाथ्राफ्रा नंगौ नामा होनना सोंदों आरोना बिथाङा होनना बुंदों रसमा ब्रह्मनि हौवाया होनना बुंदों आं बेबायदिथ' खालामामोन आरो नांलायो माब्लाबाफोर गिदिर बेबायदि नांलायदोंमोन नामा होनना बुंदों बेखौबोथ' बियो मा होनना बुंदों आं गोसोआव गैया बेबायदिथ' नांलायनाय नाथाय बेफोर रेकर्डिंफोरखौ सोर माने सोर बेबायदि ससियेल मिडियाआव आपल'ड होनाय होनना बुंदों जाहाथे बेफोरखौथ' जों मा मिथिबावोना रायजो राजाफोर आरो आं सिगाङावबो मोनसे बेबायदिनो रेकर्डिं खोनादोंमोन आरोना बा नुदोंमोनबो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो आरोना इउटुब फेसबुकफ्राव बिथां रसमा ब्रह्मआ गावनो होनना बुंदों बिथाङा माने गावनि हौवाखौ होनना बुंदों आरो आंनि हौवाया ओरैबायदि जुमाय लोङो न'खराव मा नांगौ मा नाङा बेफोरखौबो जेबो उदियास लाया अकल जुमाय लोंनानैल' सम बारहोयो बेबायदि होनना बुंदों जाहाथे बेफोर खोथाया नंगौ नङा बेफोरखौथ' जों जेबो मिथिलाना रायजो राजाफोर जाहाथे रायजो जानायनि गेजेराव सानैजों नांलाय खमलायफ्रा जादोंमोनबो जानो हागौ नाथाय बेफोर खोथाफोरखौ अबाव बुंजोबना लानोना रायजो राजाफोर जियानो जादोलाना जेनेबा गावसोरनि रायजो जानाया गावसोरनि खोथा बा गावसोरबा मा जालायनानै बेबायदि गारलायलायना जादों बेखौथ' जों जेबो मिथिलाना रायजो राजाफोर अब्लाबो दा गावनि हौवाया मोनसे खोथा बुंबावदों जाहाथे नों आंखौ जुदि कन्टेक्ट खालामा खमसे खमथ' न'खरनि सोरखौबाबो बा नोंनि बिमाखौबाबोथ' कन्टेक्ट खालामनानै बुंनो हायो आंखौ नागिरनांला बा आंखौ बेबायदि माब्लाबाबो मोनगोन साननांला आंखौ आसा खालामनांला बेबायदि बुंबाथाय गोजोनगौमोन होनना बुंदो आरोना नाथाय बेफोरखौथ' जों मा बुंबावनो मालाय रसमा ब्रह्मनि खोथा गावथ'
गावथ' जेनेबा खारदों होननानैथ' जेनेबा बुंखाबायानो बा मिन्थिखाबायानो ना रायजो राजाफ्रा आरो साननैसो सिगाङाव जों मोनसे बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन आरोना रसमा ब्रह्मनि गोदान हौवाया होनना बुंदों जाम्बाफोर नोंसोर ससियेल मिडियायाव आपल'ड होबाय थानानै मा मोननो नोंसोरो जोंखौ बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नागिरनानै मा मोननो रसमाखौ बबाव मोनबावनो आं लाना फैबाय आं हाबा खालामबाय होनना बुंदोंमोन आरोना रायजो राजाफोर जाहाथे बेफोरखौथ' गासिबो रायजो राजाफ्रा नुखाबाय जानांगौ ना रायजो राजाफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर आरो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो साना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।